बे समाव इसोरनि बायख फरायनि आं दिनै नोंथांमोननि गेजेराव फैदों दैदेनगिरि गुमगिरि पालक नानै इसोरनि मानसि मुसिनि खोथाखौ नोंथांमोननि गेजेराव लाबोनो थाखाय मुसि सासे इस्राएलफोरनि पालक आरो जोंबो बर' मण्डलिफोरनि पालक जों गावखौनो दिकन बा गुबुन होननानै साननाङा जों बयबो गावखौनो पालक होननानै जों सानना लानि बर'फोरनि गेजेराव बा सावथालफोरनि गेजेराव जों पालक जादों होननानै मुसि द्वितीय बिबरन 1 अध्याय हुदा बिजाब 1 बालाब 10 आरो 11 सिरि द्वितीय बिबरन 1 अध्याय 10 पद और 11 पद তোমালোকৰ ঈশ্বৰ জিহুৱাই তোমালোকক বৃদ্ধি কৰিলে আৰু চোৱা বৰ্তমানে তোমালোক আকাশৰ তৰাৰ নিচিনা অধিক হৈছা তোমালোকৰ ওপৰ পৃথিৱীবিলাকৰ ঈশ্বৰ জিহুৱাই বৰ্তমানতকৈও তোমালোকক হাজাৰ গুণে বৃদ্ধি কৰক আৰু তেওঁ তোমালোকক কোৱাৰ দৰে তোমালোকক আশীৰ্বাদ কৰক নানে মুসি मुसिनि खोथाखौ आं दिनै लाबोबाय मुसिया सोरमोन इस्राएलफोरनि सासे दैदेनगिरि इसोरा मुसिखौ सायख'बाय इस्राएलफोरनि दैदेनगिरि खालामनो थाखाय आरो मुसिया नाङा नाङा आं हानाय नङा बेबायदि बुंदोंमोन नाथाय जेब्ला इसोरा ब्रा ब्रा लिंबाय मुसिया मानिबाय गावनि हारि गावनि नखर गावनि सुबुंफोरनि थाखाय दैदेनगिरि बिथाङा सायख'जाबाय आरो बे खामानिया खोब माने गोरा खामानि गावनि नखराव गावनि नखरनि मानसिफोरनि गावनि सुबुं गावनि गामिनि मा जानाय दैदेनगिरि जानाय पालक जानाया खोब माने गोब्राब सहज नङा नोंथांमोना मिथिगौ जोंनि पालकफ्रा दिकनफ्रा आं मिथिगौ आंनि मानसिया माबायदि जोंनि मानसिफ्रा माबायदि जोंनि नखरफ्रा माबायदि आरो बिथांमोननि पालक जानो दा जोंखौ लिंदों मुसियाबो बेबायदि गावनि सुबुं जायखौ बिथाङा जोनोम जानायनि उनाव नुबाय थानाय सानफ्रोमबो नुबाय थानाय जेब्लायबो नुबाय थानाय लोगोसे थानाय बेबायदि इस्राएलफोरनि दैदेनगिरि जानो इसोरा बिथांखौ लिंबाय जोंबो दिनै बेबायदिनो जेराव जों जोनोम जादों जोंनि गामि जोंनि मण्डली जोंनि नखर जोंनि एखे बर' सुबुंफोर बिथांमोनखौ दैदेननो इसोरा जोंखौ लिंदों आरो बे माने गोब्राब खामानि बहाय जेबो माने मा गैया चेन्ज परिबर्तननाय गैया एखे मानसि एखे सुबुं जों गोबां समाव बेबायदि खोनायो जे मिशनारि एडभेन्चार्स उइलियाम केरी इंलेन्डनिफ्राय भारताव फैनाय आदनिराम जडसन बार्मायाव थांदोंमोन डेभिड लिभिंस्टन आफ्रिकायाव थांदोंमोन बिथांमोना गोबां गोदान जायगायाव थांबाय गोदान सुबुंफोरखौ मोनबाय मोनसे सेन्स बिथांमोना मोनहैबाय नाथाय जों जायफोरा दा जोंनि मण्डलीनि पालकफोर जादों जों सानफ्रोमबो नुबाय थानाय मानसिफोरखौ माने मा दैदेननो आरो बे मा नङा सहज नङा खामानिया गोरा खिन्थु जेब्ला इसोरा लिंबाय मुसिया बिखौ मानिबाय आरो जों नुनो मोनदों मुसिया मानिनानै दैदेनलांबाय आंनि दिनैनि टपिकआ जाबाय स्ट्रागल उइथ आवर ओन पिपल एज ए पास्टर स्ट्रागल उइथ आवर ओन पिपल एज ए पास्टर सासे पालक जानानै गावनि मानसिफोरजों मोजां गाज्रि दुखु सुखुनि गेजेराव थांना थानाय दैदेननाय स्ट्रागल खालामनाय आरो बे मा नङा सहज नङा जायफोरखौ जों सानफ्रोमबो लोगो मोनबाय थायो बिसोरखौनो लानानै जों मण्डलीयाव पालक जानांगोन इसोरनि बायखौ बुंनांगोन नाथाय इसोरा जोंखौ लिंबाय बेनिखायनो जों गोसो होनि जेब्ला इसोरा लिंबाय मुसिया मानिबाय सिगाङाव मानियाखैमोन गोब्राब होननानै सानदोंमोन नाथाय मानिबाय मुसिखौ जों मिथिगौ जे बिथाङा सासे नम्र मानसि गुरै मानसि
नम्र हाम्बल बुहुमाव थानाय गासै सुबुंनि गेजेराव मुसिया माबायदि मोननो एखेबारे नम्रमोन होननानै इसोरनि बायखौ बुंदों बेखौ जों नुनो मोनदों गणना पुस्तक नाम्बार्स 12:3 गणना पुस्तक 12:3 पद बुहुमाव थानाय सुबुंफोरनि गेजेराव मुसिया एखेबारे नम्र मानसि आरो बिथाङा इसोरनि लिंनायखौ मानिबाय इसोरजोंबो रायजायो गावनि मानसिफोरजोंबो रायजायो थेवबो मानिबाय गुरै जाबाय गेब्ले थेब्ले इसोरनि खामानि मावनाय बेबायदि माने मुसि सिगां 40 बोसोर बिथाङा फरेन राजानि रयेल स्कुल बहाय फरायबाय आरो 40 बोसोर गावनि बिहावनि मेन्दाफोरखौ गुमबाय आरो उननि 40 बोसोर बिथाङा इस्राएलफोरनि दैदेनगिरि इस्राएलफोरनि पालक जाबाय आरो बेसेबां इस्राएलफोरमोन प्राय 25 लाख 30 लाख 25 लाख 30 लाख बेसेबां इस्राएलफोरनि दैदेनगिरि मुसि प्रथम 40 বছৰ তেওঁ ফৰোনৰ ৰয়েল স্কুলত পঢ়িলে পাছৰ 40 বছৰ শহৰীকৰ তেওঁ ভাইৰা পালক হ'ল আৰু শেষৰ 40 বছৰ প্ৰায় 25 লাখ 30 লাখ ইছৰাইলবিলাকক তেওঁ পৰিচালনা কৰিলে 25 লাখ 30 লাখ মানুহৰ পালক ইছৰাইল আৰু তেওঁ কি কৰিলে সঁচাকৈ ইছৰাইলবিলাকক ফৰোন ৰজাৰ হাতৰ পৰা মিছৰৰ পৰা উদ্ধাৰ কৰি কনান দেশৰ একেবাৰে নঙলা মুখলৈ তেওঁ লৈ গ'ল কনান দেশত নিয়া নাই ঈশ্বৰে নিব দিয়া নাই কিন্তু একেবাৰে কনান দেশৰ বৰ্ডাৰত তেওঁ নিলে 40 বছৰ তেওঁ সেই মিছৰ দেশৰ পৰা কনান দেশৰ বৰ্ডাৰলৈকে নিজৰ মানুহ ইছৰাইলবিলাকক তেওঁ লৈ গ'ল মুচিয়া ঈশ্বৰनि बायखौ मानिबाय मानिनानै मा खालामखो 40 बोसोर इस्राएलफोरखौ बै मिसर हादरनिफ्राय कनान हादरनि बर्डारसिम लाना फैबाय कनान हादराव हाबनो मोना होननानै इसोरा बुंबाय मुसिखौ एसेबां बाध्य मानसि मानिबाय थेवबो इसोरा बुंबाय मानोना नों पाप खालामबाय बिनि थाखायनो नों हाबनो मोननाय नङा कनान देशनि बर्डारसिम मुसिया लाना फैबाय गावनि दायित्व मुसिया पालन खालामबाय सहज नङामोन गोरामोन गोबां बुंजाबाय गोबां रायजाबाय थेवबो इसोरा लिंदों होननानै मुसिया मानिबाय मुसिनि मानिनायखौ जों बेयाव नुयो बाध्यताखौ जों बेयाव नुनो मोनो मुसिया गावनि खामानिखौ मावबाय जाहा पालकफोर जोंबो गोसो होनि जोंनि मण्डलिया दा जिबायदि अबस्थायाव दङ बेनिफ्राय जों गोजौसिनाव लाबोनि मुसिया बै मिसर हादरनिफ्राय इस्राएलफोरखौ उदांस्रि होनानै लाना फैबाय इसोरनि अननायाव कनान देशनि एकदम बर्डारसिम लाना फैबाय मुसिया गावनि दायित्व पालन खालामबाय आरो बे इस्राएलफ्रा बे मुसिनि गेजेरजों गोबां आशीर्बाद मोनबाय इस्राएलफ्रा माबायदि सुबुंनो बिद्रोही गोसोफोरा गोरा इसोरनि बायखौ मानिनो गोसो गैया बिथांमोना जेब्ला मुसिया बुंगोन मानिनो गोसो गैया जोंनि मण्डलिनि गेजेरावबो बेबायदि गोबां सुबुंफोर दङ इसोरनि मण्डलि इसोरनि बायख'फोरखौ मानिनो गोसो जाया नाथाय इसोरा आंखौ लिंदों बेबायदि मानसिफोरनि खाथियाव थांनो इसोरनि बायखौ बुंनो आरो मुसियाबो इसोरनि बायखौ मानिबाय इस्राएलफ्रा गोबां सम मुसिखौ हेंथा होबाय मुसिनि बायखौ मानियाखिसै नाथाय इसोरा अननायजों बे इस्राएलफोरखौ बे मिसर हादरनिफ्राय कनान हादरसिम लाना थांबाय आरो इसोरा मुसिखौ बाहायबाय मुसि बाध्य मानसि बाध्य मानिनाय मानसि आरो बिनिखायनो मुसिनि गेजेरजों इस्राएलफ्रा मा मोननाय आशीर्बाद मोननाय इस्राएल माहारिया बांसिन इसोरनिफ्राय आशीर्बाद मोनबाय जे बाइबेलाव मोननाय जों गोबां इसोरनि फिसाफोर मानिग्रा बाध्य इस्राएलफोरनि गेजेराव सुबुंफोर दङमोन आब्राहाम इसोरनि बायखौ मानिनाय आरो इसोरा आब्राहामखौ बुंबाय आब्राहाम आं नोंनि गेजेरजों
मोनसे गेदेर हारि आं दागोन होननानै आं नोंखौ आशीर्बाद खालामगोन खालामबाय आब्राहामा मानिबाय मुसिया मानिबाय दाउद राजा इसोरखौ गिनाय सासे राजा इसोरनि बायखौ मानिनाय सासे राजा इसोरखौ आंनो नाङा होनना बुंनो हागौमोन नाथाय बियो जेब्लायबो इसोरखौ मानिबाय फुङाव सिखारनानै प्रार्थना खालामग्रा हराव सिखारनानै प्रार्थना खालामग्रा इसोरनो गावखौनो गथायग्रा इस्राएल माहारिखौ दाउद राजाया गथायसे खालामबाय इस्राएलफोरा इसोरखौ खुलुमनांगौ होननानै मन्दिर गंसे लुनो दाउदा गोसो जाबाय नाथाय इसोरा बुंबाय नों नङा नोंनि फिसाला बे सल'मनासो लुगोन होननानै इसोरखौ गिनाय सुबुं इसोरखौ गिनाय राजा दाउद राजा आरो बेबायदिनो इस्राएलफोरनि गेजेराव गोबां इसोरनि बायखौ मानिग्रा सुबुंफोर जों नुनो मोनदों आब्राहाम मुसि जिहुसुवा दाउद राजा आरो गुबुन गुबुन नाबिफोर इसोरखौ गिनाय सुबुंफोर इसोरखौ गिनाय आइजोफोर इस्तेरमोन बायदि देबरामोन बायदि आरो बिथांमोननि थाखाय बे इस्राएलफोरा गोबां आशीर्बाद मोनबाय इस्राएलफोरा जौगाबाय इस्राएलफोरा जोंब्लावबाय आं फोथायो जोंनि बर' बाप्टिस्ट चार्च एस'सिएशननि पास्टरफ्रा डिकनफ्रा जेब्ला जों इसोरनि बायखौ मानिनानै जोंनि मण्डलिफोरखौ दैदेनगोन इसोरा जि दायित्व होदों बेखौ जों जेब्ला पालन खालामगोन मानिगोन इसोरा जोंखौ गोबां आशीर्बाद खालामगोन जोंनि बर' बाप्टिस्ट चार्च एस'सिएशनाव थानाय गावनि फिसाफोरखौ गोबां आशीर्बाद खालामगोन जोंब्लावगोन इसोरनि बायख'आ बेखौनो बुंनाय जे मुसिया इस्राएलफोरखौ बुंनाय आफा इसोरा नोंसोरखौ आशीर्बाद खालामबाय आरो बेसेबांल' नङा 1000 गुन 10,000 गुन नोंसोरखौ आशीर्बाद खालामथों होननानै मुसिया बेबायदि बुंबाय जि इस्राएलफ्रा मुसिनि बेरेखा मुसिखौ मोजां मोना मुसिखौ बादा होयो इसोरनि बायखौ मानिया बेबायदि मानसिफोरखौ मुसिया मा खालामखो नोंसोरखौ इसोरा आशीर्बाद खालामथों होननानै जेब्लायबो मुसिनि गोसोनिफ्राय बिथांमोननि सायाव गाहाम हामग्लायनायखौ माने बावबाय थानाय इसोरा आशीर्बाद खालामथों होननानै इस्राएलफोरनि थाखाय मुसिया आर'ज खालामनाय जों बेयाव नुनो मोनदों बे द्वितीय बिबरन बेसेबां हुदा बिजाब द्वितीय बिबरन 9:25 29 पद हुदा बिजाब 9:25 29 द्वितीय बिबरन 9:25 पदनिफ्राय 29 पद इस्राएलफोरनि थाखाय मुसिया आर'ज खालामबाय आफा इसोर नोंनि बे फिसा इस्राएलफोरखौ नों अनदो होननानै नों अनदो बिसोरखौ नों सावहोनांला बिसोरखौ नों बुथारनांला नाथाय नों अनदो नों दैदेनदो नों रैखा खालामदो बिसोरनि पापफोरखौ नों निमाहा होदो होननानै मुसिया 40 दिन प्रार्थना खालामबाय 40 दिन मुसिया प्रार्थना खालामबाय इसोरनो गथायबाय जि इस्राएलफोरखौ दैदेननो इसोरा बिनो दायित्व होनाय बिबान होनाय बे बिबानखौ बे मानिबाय आरो इस्राएलफोरनि सायाव जेब्लायबो मोजां साननायखौ बिथाङा दङमोन बुंबाय आफा इसोर नोंनि फिसा इस्राएलफोरखौ नों सावहोनो नांला फोजोबनांला नाथाय नों आशीर्बाद खालामदो फोथांना लाखिदो आरो इसोरनि बायख'आव बुंदों जेब्ला मुसिया इस्राएलफोरनि थाखाय बेबायदि आर'ज खालामबाय इसोरा खोनासंबाय होननानै इसोरा खोनासंबाय इस्राएलफोरखौ रैखा खालामबाय इस्राएलफोरनि पापफोरखौ निमाहा होबाय बेबायदि गावनि सुबुंफोरखौ मोजां मोननाय जि सुबुंफ्रा मुसिखौ मोजां मोना बे सुबुंफोरनि थाखाय मुसिया बेबायदि माने आर'ज खालामनाय हे नोंसोर थैनोबा थैदो होननानै नागारना होआखै गाज्रि साननाया गैया गावनि मानसिफोरखौ अननाय जों पालकफोर दिकनफोर जों बयबो दैदेनगिरिफोरा गावनि मानसिखौ जों मा खालामनो हानांगोन अननो हानांगोन आरो दे जेसेबां हायो जोंनि सुबुंफोरखौ जोंनि मण्डलिखौ जों अननो हानांगोन जों बिथांमोननि थाखाय आर'ज खालामनांगोन बिथांमोनखौ जों जेसेबां हायो गोजौथिं लांनो गोसो होनांगोन
मुसिनि सिमां मुसिया बेबायदि सानबाय जे इसोरनि फिसा इस्राएलफ्रा जि इस्राएलफोरखौ आं दैदेनदों बिसोरो मोनसे आलाय सिलाय आदां गादां बेबायदि जानो नाङा आलाय सिलाय जानो नाङा बिथांमोना जौगानांगौ जोंब्लावनांगौ बुहुमाव थानाय गासै हारिनि गेजेराव बिथांमोना जोंब्लावनांगौ जा बे द्वितीय बिबरन 28 अध्याय 1 पदनिफ्राय 14 पदसिम फरायब्ला जों मुसिनि इस्राएलफोरनि थाखाय मोनसे सिमांखौ जों नुनो मोनो जों बे द्वितीय बिबरन 1 अध्याय 10-11 पदखौ फरायबाय आरो बे द्वितीय बिबरन 28 अध्याय 1 पदनिफ्राय 14 पदसिम फरायब्ला जों नुनो मोनो जे मुसिनि सिमां इस्राएलफोरनि थाखाय मोनसे सिमां दैदेनगिरिफोर जोंनि पालकफोर जोंबो बेबायदि सिमां लादोनि मुसिया इस्राएलफोरनि थाखाय मोनसे सिमां लानाय इसोरनि फिसा इस्राएलफोरा जौगानांगौ जोंब्लावनांगौ बुहुमाव थानाय गासै हारिनिख्रुइ देरसिन जानांगौ होननानै मुसिया बेबायदि सिमां लाबाय बेबायदि दैदेनबाय बेबायदि फोरोंबाय आरो बेबायदि आरज खालामबाय जेसेबां जिबनाव दुखु मोनब्लाबो हेंथा मोनब्लाबो रायजाब्लाबो नाथाय मुसिया इस्राएलफोरनि थाखाय मोनसे मोजां सिमां लानाय इसोरनि फिसा बे आंनि दैदेननाय इस्राएलफोरा आलाय सिलाय जानो नाङा बुहुमाव थानाय गुबुन हारिजों नाख्रेबजानाय फेजेनजानाय बेबायदि जानाङा जौगानांगौ होननानै आं मोननैसो पद फरायनि दे द्वितीय बिबरन 28 अध्याय 1 पद তুমি যদি তোমাৰ ঈশ্বৰ জিহুৱাৰ বাক্যলৈ যত্নেৰে কান্দি মই আজি তোমাক দিয়া তেওঁৰ আটাই আজ্ঞা পালন কৰি সেই মতে কাৰ্য কৰা তেন্তে তোমাৰ ঈশ্বৰ জিহুৱাই পৃথিৱীত থকা সকলো জাতিতকৈ তোমাক প্ৰধান কৰিব इस्राएलफोरनो बेबायदि बायक बुंनाय बेबायदि फोरोंनाय नों जुदि इसोरनि बायक मानियोब्ला बुहुमाव थानाय गासै हारिनिख्रुइ नोंखौ देरसिन हारि खालामगोन होननानै आरो তুমি নিজ ঈশ্বৰ জিহুৱাৰ বাক্যলৈ কাণ দিলে এই সকলো আশীৰ্বাদ তোমাৰ ওপৰত পৰিব তুমি নগৰত আশীৰ্বাদ পাবা আৰু গাঁৱে ভূঞে আশীৰ্বাদ পাবা তোমাৰ গৰ্ভফল ভূমিৰ ফল আৰু পশুৰ গৰ্ভফল অৰ্থাৎ গৰুৰ দামুৰি আৰু মেৰ ছাগলীৰ পোৱালিও আশীৰ্বাদ পাব তোমাৰ পাচি আৰু তোমাৰ আটগুৰি খচা পাত্ৰও আশীৰ্বাদ পাব তুমি ভিতৰলৈ যোৱা সময়ত আশীৰ্বাদ পাবা আৰু বাহিৰলৈ অহা কালতো আশীৰ্বাদ পাবা জিহুৱাই তোমাৰ বিৰুদ্ধে উঠা শত্ৰুবোৰক তোমাৰ আগত ঘটুৱাব সিহঁতে এক বাটেদি তোমাৰ অহিতে আহি তোমাৰ আগৰ পৰা 7 বাটেদি পলাই যাব জিহুৱাই তোমাৰ ভঁৰালত আৰু তোমাৰ হাতে কৰা আটাই কাৰ্যত তোমাৰ ওপৰত আশীৰ্বাদ পৰিবলৈ আজ্ঞা দিব তোমাৰ ঈশ্বৰ জিহুৱাই তোমাক যি দেশ দিছে তেওঁ তাত তোমাক আশীৰ্বাদ কৰিব তুমি যদি তোমাৰ ঈশ্বৰ জিহুৱাৰ আজ্ঞাবোৰ পালন কৰা আৰু তেওঁৰ পথত চলা তেন্তে জিহুৱাই তোমাৰ আগত শপত কৰাৰ দৰে তোমাক নিজৰ এক পবিত্ৰ প্ৰজা কৰিব তাতে পৃথিৱীত থকা সকলো জাতিবোৰে জিহুৱাৰ নামেৰে তুমি প্ৰখ্যাত হোৱা দেখি তোমালৈ ভয় কৰিব আৰু জিহুৱাই তোমাক যি দেশ দিম বুলি তোমাৰ পূৰ্বপুৰুষবিলাকৰ আগত শপত কৰিছিল সেই দেশত তেওঁ তোমাৰ গৰ্ভফল তোমাৰ পশুৰ গৰ্ভফল আৰু ভূমিৰ ফলেৰে মংগলৰ অৰ্থে তোমাক ঐশ্বৰ্যমণ্ডিত কৰিব উচিত সময়ত তোমাৰ বৰষুণ দিবলৈ আৰু তোমাৰ হাতে কৰা সকলো কাৰ্যত আশীৰ্বাদ দিবলৈ জিহুৱাই নিজৰ উত্তম আকা ভঁৰাল মুকলি কৰিব তাতে তুমি অনেক জাতিক ধাৰ দিবা কিন্তু তুমি নিজে ধাৰ নকৰিবা তুমি পালন কৰি সেইমতে কাৰ্য কৰিবলৈ তোমাৰ জিহুৱাৰ যি আজ্ঞা আজি মই তোমাক দিছো সেইবোৰলৈ তুমি কাণ দি আজি মই তোমাক যি আদেশ বাক্য কৈছো তুমি আন দেৱতাবোৰক পূজা কৰিবৰ অৰ্থে সেইবোৰৰ পাছত চলি সেই আদেশ বাক্যবোৰৰ এটি বাক্যৰ সু বা বাওঁফালে নুঘূৰিলে জিহুৱাই তোমাক মূৰ কৰিব নেগুৰ নকৰিব তুমি কেৱল ওপৰহে থাকিবা তলহে নাথাকিবা मुसिया बेबायदि जोंब्लावनायखौ इस्राएलफोरनिफ्राय नागिरनाय इस्राएलफोरा इसोरखौ मानिनाय इसोरखौ खुलुमनाय मोनसे हारि जानांगौ गोथां इसोरखौ खुलुमनाय गुबुनखौ नङा गोसो मोदोम जिउ होनानै गोथां इसोरखौ खुलुमनाय आरो मुसिया गावनो इसोरनि बायकफोरखौ गोसोआव लाखिबाय आरो इसोरनि बायक फोरोंबाय
मुसिया बेबायदि बुंनाय जेब्ला नोंसोरो मानिगोन मानिग्रा जागोन इसोरा नोंसोरखौ आशीर्बाद खालामगोन नोंसोरो जौगागोन बुहुमाव थानाय गासै हारिफोरनिख्रुइ देरसिन हारि जागोन गुबुनफ्रा नोंसोरखौ नुनानै गिगोन नोंसोरखौ मानिगोन नोंसोरो दाहार होनो हानाय बेबायदि जागोन रावनिफ्रायबो दाहार जानो गोनां जानाय नङा मा खालामगोननो आफा इसोरा नोंसोरखौ आशीर्बाद खालामगोन नोंसोरनि बे आखाइ फारनैजों खामानि मावनाय दंफां लाइफांफोरखौ जौगाहोगोन बे खामानि मावब्ला खेथि बाथि गासैखौबो आशीर्बाद खालामगोन दंफां लाइफांफोरखौ आशीर्बाद खालामगोन नोंसोरनि मोसौ मोसाफोरखौ आशीर्बाद खालामगोन गथ' गथायफोरखौ आशीर्बाद खालामगोन नोंसोरखौ गोजौ खालामगोन नोगोराव थाब्लाबो आशीर्बाद मोनगोन गामियाव थाब्लाबो आशीर्बाद मोनगोन जेराव थाब्लाबो आशीर्बाद मोनगोन नोंसोरो खर' जागोन लानजाय जानाय नङा होनना बुंदों लानजाय जानाय नङा जाहा असमिया बाइबेल आरो इंलिश बाइबेलाव दङ बे 14 सिरियाव सैध पदआव इसोरा नोंखौ खर' खालामगोन लानजाय खालामनाय नङा आरो बर' बाइबेलाव दैदेनगिरि फसंगोन होनना बुंदों दैदेनगिरि फसंगोन जोंनि फंबाय फालकफोर दिकनफोर जों गोसो होनि जेब्ला जोंनि इसोरा गावनि फिसाफोरखौ आशीर्बाद खालामनो इच्छा खालामो जोंब्लाव होयोनो जेब्ला बे 50 दिनिया पर्ब बिनि उनाव गाहाम रादाबा इउरपथिं थांबाय एसियाथिं फैयासै आफ्रिकायाव फैयासै 50 दिनिया पर्ब पासनि कर्म 2 अध्याय इसोरनि बाइखौ बुंबाय इसोरनि मण्डली जाबाय हादु पल मोना सिमां नुनानै इउरपथिं थांबाय इउरपाव मोनसे हारिनि उनाव मोनसे हारि मोनसे हादरनि उनाव मोनसे हादर जिसुनियाव फैबाय इउरपनि सुबुंफ्रा जिसुखौ नाजावबाय इउरपा ख्रिस्टियान कन्टिनेन्ट जाबाय इसोरा बिथांमोनखौ आशीर्बाद खालामबाय इन्डास्ट्रियेल रिभलिउसन फैबाय फेक्टरिफोर जाबाय आरो बिथांमोना गोबां जौगाबाय मा खालामखो इसोरा बिथांमोनखौ आशीर्बाद खालामबाय बुहुमनि गुबुन गुबुन हादरफोरखौ गावसोरनि आथिं सिङाव लाखिनो इसोरा आशीर्बाद खालामबाय बोलोगोरा खालामबाय इंलेन्ड प्राय 70 कान्ट्रिज 70 खन देश गावसोरनि आथिं सिङाव लाखिबाय जोंनि भारतखौबो लाखिबाय बेबायदि इसोरा आशीर्बाद खालामबाय बिसोर जेरावनो थाङो बेयावनो इसोरनि मण्डली फसङो इसोरनि मण्डली बांलांबाय थाबाय इसोरनि मण्डली बांलांबाय थाबाय इउरपनि मानसिफ्रा आमेरिकायाव थांबाय आमेरिकायाव इसोरनि मण्डली जाबाय इउरप आरो आमेरिकानि सुबुंफ्रा गोबां इसोरनि रायजो माने बुहुमाव फसंबाय जों नुनो मोनदों इसोरा माबायदि आशीर्बाद खालामखो फार्स्ट वर्ल्ड वार प्रथम महाजुद्ध द्वितीय महाजुद्ध सेकेन्ड वर्ल्ड वार फारसेथिं एखेबारे बोलोगोरा जार्मानी इटाली जापान ज' जादों बे फार्स्ट वर्ल्ड वार सेकेन्ड वर्ल्ड वारनि समायाव इउरपनि जार्मानी बा जापान एसियानि जापान आरो इटाली बोलोगोरा जाबाय बिसोर गथायसे जाबाय बुहुमनि गोबां हादरफोरखौ दावहा नांनानै बिथांमोना फेजेनबाय आरो इंलेन्ड आरो आमेरिका एसे दुर्बल माने देश नाथाय उनाव इसोरा आशीर्बाद खालामबाय इंलेन्ड आरो आमेरिकाया देरहाबाय बे सेकेन्ड वर्ल्ड वाराव बिथांमोना देरहाबाय जोंनि आसामखौबो जापानिसफ्रासो लानो फैदोंमोन खिन्थु बिथांमोना जेननानै थांफिनबाय जापानिसफ्रा बे जार्मानिनिफ्रा इटालिनिफ्रा दावहा नांदों जेबो खामानि मावाखै नाथाय इंलेन्ड आरो आमेरिका जेरावनो थांदों बेयावनो जिसुनि मण्डली बिथांमोना फसंदों आरो बेनिखायनो इंलेन्ड आरो आमेरिकाखौ दा इसोरा गोबां आशीर्बाद खालामबाय बोलोगोरा खालामबाय मानोना बिसोरो इसोरनि बाइखौ मानिनाय बेनिखायनो इंलेन्ड आरो आमेरिका जोंब्लावनाय आरो दा जों नुबाय थादों चाइना जोंब्लावबाय थादों इसोरनि आत्माया खामानि मावदों बिथांमोना बुहुमनि गोबां जायगायाव गाहाम रादाब फोसावदों दक्षिण करिया दा जोंब्लावदों इसोरनि गाहाम रादाब फोसावनो बिथांमोना गोसो होदों सिगाङाव आमेरिकानफ्रा बे जोंनि बे वर्ल्ड भिजन इपिकर नेकर्ड बेबायदि डेभेलपमेन्ट एजेन्सिफोरनो थाखा हरोमोन दानिया
50% करियानिफ्राय फैनो दक्षिण कोरिया आमेरिका हारसिंल' नंला 50%आनो दक्षिण कोरियानिफ्राय फैयो एसेबां खामानि मावदों दक्षिण कोरियानि इसोरनि फिसाफ्रा गोसो मोदोम जिउ होनानै इसोरखौ खुलुमदों इसोरनि बायखौ मानिदों गाहाम रादाब फोसावदों इसोरा जौगाहोदों ब्राजिल इसोरा जौगाहोदों आं रिसेन्टलि बे निउस पेपाराव फरायबाय थानाय रासिया सभियेट रासिया दा इउक्रेनजों जुद्ध नांबाय थादों नाथाय बिथांमोननि रासियाव मण्डलिफोरा जागरण जादोंना रिभाइभेल फैदों बार्मा बेयावबो रिभाइभेल फैदों इसोरनि आत्माया खामानि मावदों जेराव इसोरनि फिसाफोरा गोसो मोदोम जिउ होनानै इसोरखौ खुलुमदों सिबिदों बाख्नायदों इसोरनि फिसाफोरा जेब्लायबो जौगादों इसोरनि बायखौ बुंदों दायुदा बेबायदि बुंनाय आं उन्दैमोन जल देरबाय बोरायबाय नाथाय इसोरनि फिसाफोरखौ बिबायना जानाय आं नुवाखै आंखालाव थानाय नुवाखै मोनजायै मोलोङि आं नुवाखै इसोरा गावनि फिसाफोरखौ जेब्लायबो जाहोयो लोंहोयो आशीर्बाद खालामो आंखालनि समावबो इसोरा गावनि फिसाफोरखौ बुथारानो गावनि फिसाफोरखौ मा खालामो रैखा खालामो दैदेनो बेबायदि इसोरनि जों माने पालक इसोरा जोंखौ लिंदों मुसिखौ जिबायदि लिंनाय इसोरा जोंखौ दिनै बेबायदि लिंदों मानिनि जोंनि फंबायफोर आंनि फंबाय जाहा पालकफोर दिकनफोर जोंबो मुसि बायदि नम्र जानानै बाध्य जानानै इसोरनि बायखौ जों मानिनि मानसिफ्रा जि बुंब्लाबो मण्डलिनि सुबुंफ्रा जि बुंब्लाबो जिबायदि हेंथा मोनब्लाबो जों मानिनाय जानि जों इसोरनि बायखौ फोरोंनि जों गसंनि जेब्ला जों जिसुनि मुङै गसंगोन इसोरा जोंजों लोगोसे थागोन आरो इसोरा मा खालामगोन दैदेनगोन आशीर्बाद खालामगोन गुबुनफ्रा नस्थ' खालामनो हाया इसोरनि मण्डलिया थाबाय थागोन नाथाय जेब्ला इसोरनि फिसा दैदेनगिरिया एसे अबाध्य जागोन एलेहुवा जागोन इसोरनि बायखौ मानिनायाव गुरै जालांगोन बे समावसो इसोरनि मण्डलिया नस्थ' जागोन इसोरनि मण्डलिखौ जों पालकफोरासो नस्थ' खालामनो हागौ गुबुना हानाय नङा जेब्ला जों जिसुनि थाखाय गसंगोन जिसुनि खामानि मावगोन आरज खालामगोन इसोरनि अननाय इसोरनि दया इसोरनि आशीर्बाद थागोन मुसिबायदि जों नम्र जानि मुसिबायदि जों बाध्य जानि मानिनि देग्लाय बे बोसोराव जेसेबां पालक जादों दिकन जादों जों गोसो मोदोम जिउ होनानै इसोरखौ अननि इसोरनि बायखौ मानिनि आरो जोंनि मण्डलिखौ जों दैदेननि जों नुगोन मुसिनि बायदि मोनसे सिमां जोंनि बर'फ्रा मा जानाय जौगानाय जि समायाव मुसिया इस्राएलफोरनि दैदेनगिरि समाय लादोंमोन बे समाव इस्राएलफोरा मोनसे क्राइसिस मोनसे दुखुनि समय बिपदनि समय गुबुन हारिनि लेंबैनांनाय बेबायदि सम नाथाय बेबायदि क्राइसिसनि समायाव इसोरा मुसिखौ लिंबाय मुसिया गसंबाय जिसुनि थाखाय जोंनि बर'फोरनि गेजेराव दा बेबायदि क्राइसिस माने फैबाय थादों दुखुनि सम फैबाय थादों सिगाङाव जाहा बर'फोरनि गेजेराव मा दङमोन अधिकार होननाया दङमोन गावनि जायगायाव मोनसे अधिकार नाथाय इसोरनि अननायाव जों मा मोनखो बिएससि मोनबाय बिटिएडि मोनबाय दा बिटिआर मोनबाय नाथाय जों नुनो मोनदों माबायदि बर'फोरनि अधिकारा जोबलांबाय थादों बांसिनानो जिसुखौ नाजावाखै आरो बेबायदि क्राइसिसनि गेजेराव जों इसोरनि फिसाफ्रा जों गसंनांगोन जोंनि मण्डलिखौ बोलोगोरा खालामनो आरो जेसेबां हायो गाहाम रादाब फोसावनानै बर'फोरखौ जिसुनि खाथियाव लाबोनो जों मोनसे सिमां लानि बर'फोरा जिसुनि खाथियाव फैथारनांगोन जों थांना थानाय समावनो जों बर'फोरखौ जिसुनि खाथियाव लाबोनि जों आरज खालामनि आं सानफ्रोमबो आरज खालामो बर'फोरा जिसुनियाव फैथों बर'फोरा जिसुखौ मोनथों जोंनि मण्डलिया मोनसे रिभाइभेल जाथों जौगाथों इसोरनि अननाय इसोरनि दया इसोरनि आशीर्बाद थाथों जों बयबो गोसो होलायनि नम्र जालायनि बाध्य जालायनि इसोरा जोंखौ जि खामानियाव लिंदों जों नम्र गोसोजों गोसो मोदोम जिउ होनानै जों मानिनानै आवगायनि आं अनुरद खालामदों जाहा फंबाय इनेस बसुमतारी फैगोन दसे सम
आं बुंनायखौ एसे जिस खालामनो हागोन 5-10 मिनिट आरो बिनि उनाव बेनेडिक्सन प्रेयार खालामगोन। जोंनि मानब गेदेर जोंनि फोरोंगिरि बिथां आलासिया जोंनो माखासे गासैबो खोथाफोरखौहाय फोरमायनानै जोंनो होबाय। बिनि कयेकटा आरोबाव आङो एसे बुंलांनाय बाथ्राफोरखौहाय सामारि बादि गुसुं मोनसे कयेकटा खोथा जोंनि कन्टेक्सआव एसे लोब्बा लानानै 2-3 मिनिट आरोबाव बेखौ मन्थन खालामफिननो आङो सानदों। जोंखौ फालक बा मण्डलिखौ नेग्रा बे दायित्वखौ होनाया जुदि जोंखौ लिंनाया बे इसोरानोब्ला इसोरनि दिनै फोरमायनाय इसोरनि दिनै बुंथिनाय गावनि मेन्दाफोरखौ बबे लामाथिं दैदेनलांनांगौ नैबे बाथ्राखौ जोङो बियो जोंनो होदों आंनो होदों होननानै जों बेखौ आंनि बियो बेखौ जोङो बेखौ प्रथमाव जोंनि कन्टेक्सआव जोङो बेखौहाय लाग्रोदों। आंनि बे जग्रबसे मोनसे मण्डलिनि बे मण्डलियाव आंखौहाय इसोरा फालक खालामबाय, इसोरा लिंबाय आरो इसोरनि साननाय हनाया आंनि बे हानजाजों बिसोरखौ दिखांलांनांगौ जोंब्लाव होनांगौआ बिनि गुदि पइन्ट फकाल पइन्ट होननाय थायो। गुबुना आरो नंला आं बे मण्डलियाव गुबुन मानसिनि थाखाय नंथ'ला बियो आंनि बे मण्डलिया जोंब्लावनांगौब्ला बे मण्डलिया आंनि मण्डलिया आवगायलांनांगौब्ला आंनि मण्डलिनिफ्राय मानसिफोर ओंखारनांगौब्ला थारमाने दिनै जों बेवहाय सफैनो हानाय जोंनि फालक दिकन जों जायफ्रा बे खोथाखौ खोनादों बे आंनि खामानि होननानै। ओमफ्राय मोनसे खोथाया आं एकदम आं सानहाबबाय थादों सारनि बुंनायखौ बे इसोरनि मण्डलिखाय बेखौ संसारनि गुबुनजों खोनालाबायनाय बायदि मैया जेंना जेंसिया हेंथा हेंसिया बेखौ सिफायनो हानाय नङा। बेखौ इसोरनि रावजों बे मण्डलिखौ लुखांनानै होदों। सिफायगोन सोर? बियो लोरबां बे मण्डलिखौ लोरबां खालामगोना सोर? बियो जुदि जोंब्लाव होनो हालाब्ला बे दायआ बे साननांगौआ जों बैगोमाफोरनि। आं एसे सारजों सानहाबबाय थादों बे खोथाखौ जोंब्लाव होनाया आंनि खामानिब्ला आङो बेखौ हायाब्ला माबा अबेजोंबा जोङो डिभियेट जालाङोब्ला अब्ला बियो गोग्लैलांगोन। होमबा बिनिबो दायित्वआ आंनि लावखारनि जोंनि मोननैसो पइन्ट आं एसे सानबाय थाफाबावदों बिथांनि बुंलांनायाव बे इसोरा मजेसनो साक्सेस होदोंब्ला इउरप आमेरिकानि चाइना आरो करियानि बिसासिफोरनि जिबनाव इसोरनि रायजो फोसाबनायाव फसंनायाव साक्सेस जुदि लाबोदों हादोंब्ला मानो बियो लिंहरदों गावनो बोर होदों गावनो बे साक्सेसखौ होदों। जोंखौबो इसोरा लिंहरदोंखाय जोंखौबो बिनि बाथ्राजों जोंखौहाय लुखांदोंखाय बे एखे रोखोमनि साक्सेसआ जोंनावबो जागोन। बियो जोंनिबो जोंहा 10%ल' दुलाराय बर'फोरनि गेजेरावहाय 10%ल'। बे आमेरिका इंलेन्डनि साहिबफ्रा दा फैला बिसोरनि फिरिया थांबाय दा बे 90% बे बर'फोरखौ मिथिहोनांगौआ आं सिगां बर'खाय बर'नि खोथाखौ बुंग्रोनोसै बेलेग बेलेग समाज बा कमिटि जाति जनगोष्ठी আছে 90% बर' হল খ্ৰীষ্টক গ্ৰহণ কৰা তো সেইটো
আমার একটা ফকাল পয়েন্ট আমি দৃষ্টি কৰিব লগা আমার বিষয় হয় जोंनि नोजोरा आरो बे नोजोरा जाफुंलांनायनि गुदि पइन्टआ जाबाय आंनि न'नि मण्डलिया आंनिया जोंलाव होगोन बे मण्डलिनिफ्रायनो जोङो बे हारिफोरखौ जोङो मोनहैगोन आं बिराद मोनसे थुलुंगानाय मोनबाय सारनि माखासे मोनसे वर्ल्ड भिउ मुलुगाव बोरै जाबोदों जोंनि ख्रिस्टियान मिशनारि वर्क्सआ बेखौ खोन्थानायजों दिनै जोंनि न'आव आरो जोंनि गामियाव जोंनि न'खराव बियो माबोरै जालांनांगौ बेखौहाय लाबोनानै जोंनि कन्टेक्सआव बिथाङा बेखौ प्रेजेन्ट खालामनानै होबाय आङो बिथांखौ साबायखर होयो आरो जोंनि साननो गोनां साननांगौ बिसयफोरखौहाय जोंबो बे रावफोरजों गोरोबनानै जोंनि कन्टेक्सआव जोंनि मावलांनांगौ खामानिफोरखौहाय जोङो गोसो होनानै मावोब्ला आरो जोङो मावथारनांगोन अब्ला बै जौगाखां रायजोनि साक्सेस बादि जोंनि बे गोरलै हारिया साक्सेसनि लामाजों जोङो लांनो हागोन इसोरा जों बयखौबो आशीर्बाद होथोंसै आङो बे समाव गुसुङै प्रार्थना खालामो